फोरोंगिरि समाज सिबियारि आरो गुबुन हानजानि सुबुंफ्रा इउपिपिएल दोलोआव हाबफैदों। रायजो राजाफोरनि खौसेथिनि गोहोजों फैबाय थानाय समाव फिन आरो सरकारखौ दाफुंगोन बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि दैदेननायजों बड'लेण्ड हालामाव गोजोन आरो खौसेथिनि गेजेरजों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ खामानिखौ मावगासिनो दं होनना बुंथिदों तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारिया। दारांगाजुलि ब्लक कमिटि इउपिपिएल हानजानि बानजायनायाव खुंजानाय मोनसे जर'खा सावराय मेलाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि नुजाथिनायजों आजिरा मोननाय फोरोंगिरि समाज सिबियारि आरो गुबुन हानजानि 100 सोद्रोमाफोरा इउपिपिएल हानजायाव हाबफैयो। बेजों लोगोसेयैनो एमएलए बिथाङा बुंथिबावोदि सिडली बियाबाव खुंजानो गोनां उफेरा बिसायख'थियाव इउपिपिएल हानजानि बिजाथि थागोन आरो 60,000निबो बांसिन भट मोननानै देरहानो हागोना रोखा। बिटिआर हालामनि सिडली बियाबनि रायजो राजाफ्रा प्रमद बर' बिथांजों दं, जायनि थाखाय थांनाय लोकसभा बिसायख'थियाव देरहानो हादों होनना फोरमायबावो। दरंगाजुलि ब्लक इउपिपिएलनि दैदेननायाव मोनसे जुथुमा जानानै थाङो। दा बे जुथुमायाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा जोंनि बयनिबो सिबिजाथाव प्रमद बर' बिथाङा बाहागो लादोंमोन आरो बेवहाय जोंनि गोबां कर्मिफोरजों सावरायनायजों लोगोसे दिनैनि बे जुथुमायाव 100निख्रुइबो बांसिन गुबुन राजखान्थियारि हान्जा बेनिफ्राय फैनानै बेवहाय जोनोम जादों। बिपिएफनि गोबां दैदेनगिरिफोर दिनै बेवहाय जोनोम जादों, जइन जादों आरो लोगोसेनो बेवहाय दिनैनि हाबाफारियाव जोंनि आजिरा मोननाय गोबां फोरोंगिरिफोरा दिनै इउपिपिएलआव जइन जादों। लोगोसे ससियेल वार्कारफोर दिनै लोब फैनानै जइन जाफैदों आरो बे जइन जाफैनायानो बिटिआरआव गोजोन जे फैदों बेनि मोनसे मोजां इसारा। लोगोसेनो दिनै इउपिपिएलनि खामानि मावनायखौ प्रमद बर' बिथांनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै दिनै गुबुन हारिफ्रा गुबुन रावनि सुबुंफ्रा दिनै खौसेयै जों बिटिसिखौ गोख्रोङै दैदेनलांनो थाखाय प्रमद बर' बिथांखौ सापर्ट खालामनो दिनै इउपिपिएलआव जइन जादों आरो बे जइन जानाया फैबाय थानाय 2025 मायथाइयाव जों बेवहाय इउपिपिएलआ गोख्रोङैनो रायजो राजाफोरनि खौसेनि गोहोजों सरकार दानो हागोन, बियो दिनैनो रोखा फोरमायो। उफ्रा बिसायख'थिया जोंना फैगासिनो दङ। दा उफ्रा बिसायख'थिनि थाखाय जोङो जिखिनि परिकल्पना राहा लानांगौ बे राहा लानाया जोंनिया जोबजोब्बाय। जोङो दा रायजो राजाफोरजों जोंनि मेल मिटिं खालामनाया जागायजेनबाय। जों बेवहाय 60,000निख्रुइ बांसिन भट लानानै जोङो नैबे उफ्रा बिसायख'थियाव देरहानो थांगासिनो दङ। बिसायख'थियाव जोंनि एलायन्स हिसाबै जों एनडिए एलायन्सनि बिजाथि थागोन। दा बेवहाय जोंहा जेबो साननांगौ गैया, जिहेथु जोङो थांनाय 2026 मायथाइसिम जोङो जिहेथु बिधान सभा बिसायख'थियाव जोङो एलायन्सआव दङ। दा बे हिसाबै नैबे 2024नि जि जोंनि बाइ इलेक्सन उफ्रा बिसायख'थि बेवहायबो जोंनि एलायन्सआवनो इलेक्सनखौ गेलेनाय जागोन। राजखान्थि हान्जा दानायनि गाहाय थांखियानो जाहैबाय राजखान्थि गेलेनाय। गतिके मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जाया इलेक्सनाव बाहागो लानो थाखाय बिथांमोना राइट्स दङ। गतिके बे हिसाबै मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जाया मोनफ्रोमबो इलेक्सनाव बाहागो लायो। हयथ' बिजेपिआबो जिहेतु मोनसे गावनि राजखान्थि आइडिय'लजि दङ, बे हिसाबै बिथांमोनाबो दिनै गेलेनायनि साखाफारा जादों आरो जोंबो इउपिपिएलआबो जिहेतु मोनसे उदां राजखान्थि हान्जा, दा जोंबो जोंनि स्ट्रेटेजिजों राजखान्थि गेलेनो थाखाय जों मजबुतनो जों खामानि मावगासिनो दं। जानजि खाफ्रानाया बयबो खाफ्रानो हायो, खिन्थु रायजोआ जायजों दङ बेनो बिसायख'थियाव देरहायो आरो दिनै सिडलीनि रायजो राजाफ्रा इउपिपिएलजों दङ, जोंनि एलायन्सजों दङ, जायनि थाखाय जों एमपि देरहानो हाबाय। 10 बोसोर जोङो गुबुन हारिनि जितु एमपि जाबाय थादोंमोन, दा जोङो दिनैहाय खेबसेबाव इउपिपिएलनिफ्राय दिनै एमपि मोननो हाबाय। दा बे एमपि मोननायाव जोंनि साफ्रोमबो माहारिनि आरो गुबुन हारिफोरनि गुबुन रावारि धोरोमारि हारिफोरनि बेवहाय मदद दङ। दा बेनो नैबे उफेरा बिसायख'थियावबो जोंनि गुबुन हारि राव धोरोमारि सुबुंफ्रा इउपिपिएलखौ सहाय खालामगोन आरो जों 60,000निख्रुइ बांसिन भट लानानै सिडलीनि जानो गोनां उफेरा बिसायख'थियाव जोङो देरहासारगोन।